ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मुङै खंख्ला जानानै थानाय गोर्बोखौ सुफुंनो हागौबा नागिरदोंमोन लामाखौ। जाय लामायानो जोंखौ लोगो हमलायनायनि मुंसे गोदै थं जानानै थागोन। जाय लामायानो जोंखौ लोगो हमलायनायनि मुंसे गोदै थं जानानै थागोन। जाय थङाव सिनायखानाय आंगोफोरजों सथबलायनानै गोर्बोनि रावफोरखौ मुजिनाय हाबिलाखौ बिखायाव बजबनानै समायना लु सुनायनि मुखुबथिखौ फोरोंबोदों। जाय थङाव सिनायखानाय आंगोफोरजों सथबलायनानै गोर्बोनि रावफोरखौ मुजिनाय हाबिलाखौ बिखायाव बजबनानै समायना लु सुनायनि मुखुबथिखौ फोरोंबोदों। नाथाय साननाय मानियानो बहाथो जाफुंनो। जों सानो मोनसे गसाया खालामो मुंसे बुंनाय बादिनो। मोननायखौ खोमानांनायनि दाहायाव सुफुंनो हायैखौ मिन्थिसेयावबो गोर्बोखौ सोंथि खालामनायनिल'सो जाथिसे फाव बियो। बेखायनो गोर्बोखौ बुरखायनोबो सोलोंनांगौ जायो। मोनाबिलिनि जेन्थखा गाब गानायनि सिगाङावनो गोर्बो बोदला बोदला बाय बुरुज निजोरा जिरिदोंमोन। मोनाबिलिनि जेन्थखा गाब गानायनि सिगाङावनो गोर्बो बोदला बोदला बाय बुरुज निजोरा जिरिबोदोंमोन। खबामनि देंखोफोरा मिलौदोंजों रिंसारदोंमोन मोजां मोननाय गाथोनाव। होंगो दोंगो सि सोंदोंमोन लोगोरिफोरा। थिखानाय समजों लोगोसे अख्राङा साग्लोबदोंमोन। मारैबा आसिया आगोमोरलांदोंमोन। मोखां सायर' जानानै गोग्लैनाय मुवाखौ खनखांनांगौनि बिबान रुजुनलायदोंमोनब्लाबो। मोखां सायर' जानानै गोग्लैनाय मुवाखौ खनखांनांगौनि बिबान रुजुनानैब्लाबो नाथाय हायाखिसै, रावबो हाथाराखिसै। जेन गिदिर अन्थाइ थाफा बादि हायावसो सलादें उन्दुनानै थाबाय। रावनिबो गाबज्रिनायखौबो खोमा सुवासै। बिथां गेदेमाया दा खन्थाइनि आदायाव मासे आवग्रिफैलिया। थुनलाइ थिलियाव आरोबाव बायदि देंखो बायदि गाबनि सोरजिलुखौ गोदानै फोसावलिया। नाथाय बिथांनि लैथोबादि गोथौ गोसोआ जोंनि गेजेराव गोमोरोङै बिसम्बि जानानै थासिगोन। थुनलाइगिरिनि सिनायथिजों टेगर बान्था, साहित्य एकादेमि बान्था आरो गोबां बिमुंजों जौसांनि मोनसे आथालखौ आवथायनानै दोनलांबाय। बैसोमुथि बिमायाबो सानसे गावनो जोनोम होदोंमोन आरो फिन गावजोंनो गोरोबलांनांगौनि बान्दो खानानै दोनखादों। बैसोमुथि बिमायाबो सानसे गावनो जोनोम होदोंमोन आरो फिन गावजोंनो गोरोबलांनांगौनि बान्दो खानानै दोनखादों। दिनै बे बान्दोखौनो बिथां गेदेमायाबो गोबोरनानै लाबाय। बै दतमा बाथाबारिनि लङाबालियाव दिनै बे बान्दोखौनो बिथां गेदेमायाबो गोबानानै लाबाय। बै दतमा बाथाबारिनि लङाबालियाव हारसिङै निजोमै दङ जानांगौ। लांगोनानि बारफुनाय बिबाराबो समायसिनदों जानांगौ। हारसिङै निजोमै दङ जानांगौ। लांगोनानि बारफुनाय बिबाराबो समायसिनदों जानांगौ। एसेनोसै, गोजोन्थों।